जानाय नैथि ट्राइबेल लाइमोन सावरायमेलनि दिनै नैथि सान। बे सावरायमेलाव ओनसोलनि गुबुन गुबुन थागिबि सुबुंफोरनि बायदि रोखोम हारिमुआरि दिन्थिफुंनायबो जागोन। रासियानिफ्राय भारतआ 45,000 टन सानबिबारनि थाव बायदों। माहारियारि काजिरङा पार्कआव थसे गं गोनां गान्दाखौ साननायाव गासै 2,613 गान्दाफोरखौ मोननाय जादों। थांनाय बोसोराव गान्दानि अनजिमाया 2,413 मोन। एस राजामौलीआ डाइरेक्ट खालामनाय RRR हिन्दी सावथुना 500 कोटिनिफ्राय बांसिन धोन आर्जिनो हादों। कर'नानि गाग्लोबनाया बांनायनि जाहोनाव चीननि सांघाई सहराव दिनै लकडाउननि नैथि सान। गाबोन 30 मार्चआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 66थि गोथार जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि हेफाजाबाव थुलुंगाफुरि दतमायाव सानसेनि हाबाफारि लानानै खुंगोन। मानकासारनि खुगमारायाव पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायखौ लानानै आमसुआ सोमावसारदों। फैगौ मे दानाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ आसामाव फैगोन। रासिया आरो इउक्रेननि दावहायाव इउक्रेननि मारिउपलआव 5,000 सुबुंफोरनि जिउ खहा आरो 40% न' बिल्डिं सिलिंखार जादों। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।